गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिजिरगिरि बिजय बिष्णुया गौहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चांद काटारियानि नुजाथिनायाव बिजिरगिरि बिजय बिष्णुया 5 फेब्रुवारि खालि गौहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि बिजिरगिरि बिजय बिष्णुया समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी आरो गोबां गेदेमा बिथांमोना बाहागो लायो। जापान हादरनि मिमासाका इउनिभार्सिटिनि प्रफेसार काजुजुकि किर्जुनो इंखं वेलफेयार ससाइटिनि मेन अफ द इयार बान्था वेलफेयार ससाइटिनि मेन अफ द इयारखौ सायख'जायो। जापाननि प्रफेसार काजुजुकि किर्जुआ चिरां जिल्ला बिजनी हालामनिफ्राय फोसावजानाय बर' रावनि सानसेयारि खौरां बिलाइ इंखं वेलफेयार ससाइटिया गुबुन गुबुन बोसोराव होबोनाय बायदिनो देग्लायबो 2023 मायथाइनि मेन अफ द इयार बान्थाखौ गथायनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। मिमासाका इउनिभार्सिटि जापाननि प्रफेसार काजुजुकि किर्जुनो इंखं वेलफेयार ससाइटिया मेन अफ द इयार बान्थाखौ गथायनो साखाफारा। नेपाल हादरनि जापा आयनाबारि जलथलाव फैगौ 10 फेब्रुवारियाव बान्थाखौ गथायगोन। चिरां जिल्लानि दरब्रै गामिया लोगो नांना आबहावा रैखाथिनि गोख्रों बिथांखि लादों। एयारगानजों दावगावग्रा आरो दैमायाव कारेन्ट शक होग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लादों। दैमायाव मुलि होनाय, कारेन्ट शट होनाय आरो एयारगानजों दावगावोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। आयेनखौ मानियाबा पुलिसनो हमना हरनोबो गोख्रों बिथांखि लादों। चिरां जिल्लानि दैसामगुरि, दै गोदै, थाराइबारि आरो सानजा थाराइबारि गामिनि रायजो राजाफ्रा खौसेयै मिथिंगाखौ रैखाथि होनो दिनै मोनसे गोख्रों बिथांखि लादों। मोनसे मुगैथाव आरो दुखुनांथाव जाथाय। जोनोमगिरि बिमानि आखायाव फिसाज्लानि जिउ खहा। जाथाया आसामनि देरगावआव जादों। बे जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। गलाघाट जिल्लानि देरगावआव मोनसे बिखा खामथावना दुखुनांथाव जाथाय जादों। गावनि जोनोमगिरि बिमानि आखायाव बिथांनि फिसाज्लानि थैनाया गासै जिल्लायावनो मोनसे गोथौ साननाय सोमजिहोदों। देरगावनि हाबियाल गामियाव फिसाज्लाया सासे बैसोगोरा बिमानि आखायाव जिउ गोमानो गोनां जादों। खौरांनि बायदिब्ला फिसाज्ला जयन्त राजख'वाया बिमा कालका राजख'वा मुंनि सासे बैसोगोरा आइजोनि आखायाव थैदों। अजदनि बायदिब्ला बुरै बिमाया रुवाजों फिसाज्लाखौ खर'आव बुदोंमोन, जायनि जाहोनाव फिसाज्लाया जायगायावनो जिउ गोमायो। बे समाव गलाघाट आरो टिकियाल पुलिसा जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। आसामनि जारिमिनाव एबा गिबि मन्थ्रिनि जारिमिनाव बांसिन रंजा बाजा लानाय गिबि मन्थ्रि बिथाङा जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बे बाथ्राखौ बुंदों शिबसागरनि एमएलए अखिल गगৈ बिथाङा। गावनि 2 बोसोरनि खुंथायनि समाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया हेलिकप्टार दावबायनायनि मुङाव बेसेबां रां खरसा खालामखो? हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि जारिमिनाव बयनिख्रुइबो बांसिन रंजानाय गिबि मन्थ्रि। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 2 बोसोराव हेलिकप्टार गाखोनायनि मुङाव रायजोनि आरो सोरखारनि कौटि कौटि रां गारग्लाबदों होनना गोख्रों अजद होदों एमएलए अखिल गगैया। जारिमिनाव बांसिन रंजा बाजा खालामनाय गिबि मन्थ्रिया हिमन्त बिश्व शर्मा होननानै गोख्रोङै बुंदों बिथाङा। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।